जालायसैलाय दिनै सेकेन्ड डे दिवाली हेलो सुनाफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिम खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो इसोरनो मोजां दङ दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आं मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे खबर होलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लग खनायलांबाय थादों आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसैलाय सुनाफोर नै एसे दै होना लानोसैलाय आंनि फिसा गार्डेनाव बिबारसो बारजोब्बायहाय नै मैगङाबो दसेनो बोथोर गैयियाव गायनायखाय बिदि जाखाना माखो मैयानि बम गावनाया माबायदि लेथें फिथें जानानै दङ बेखौ एसे सिबस्रां हस्रां लानोसां ओमफ्राय नै दियाफोरबो खारस्रांनानै लानोसां मैया दिया सावनाया ओरैसो गारसोनानै दोनजोबदों नै सिबस्रां हरगोनसां सिबनानै लाखांजोबलायबाय नै स्रांनो आरो दा मोनायाव जाबावफिनगोनलाय बिदिनो दा बेलासियाव एसे सिबस्रांबावनोसै दियायाबो नै सुनानै लामस्रांलायबाय दा मोनायाव खनसे सावबावनांगौलाय खर' थाख्लबलायनायनि गोजां बोथोर जाहांलायबाय नालाय सिखारनो बादोंसैलाय फिसाजोआबो दा माने फुजानि बन्द' 26आवसो खुलिगोन आरामसे उन्दुनानै दा 7थानि बारजासे उन्दुखादोंलाय दिनैबो नै फुजानि बोरमा जानोसै नै सनाफोर जोंहा दिनै बोरमा बेदर कुकारावनो होलायबाय आंहा नै बोरमा बेदराबो साथामल'खा नालाय आधा केजि गिदिर गोदादों नायनाय नै दरसेयावनो बेसे गिदिरखा दरनै नै दरसे बेसेखा मासे गिदिर गोदानानै हरखो होमबा गोदाफ्लेयासैबो आंबो बिदिनो जानोसै नै दरथाम दरब्रै 10थासोआनो गैया खोमा आधा केजि बेदरा कुकारावनो थेब गाबहोनानै दसेनो मोनहोनोसैलाय आङो सामब्राम गुफुर हाइजें देनाय हरसेलाय एसे एवफ्रामहरखानोसैलाय दिनै आलुबो होआ आङो ओरैनो बोरमा गोजा माखा एवनोसै नै मेजेमाबो माखा मोनबोखादों होखाबाय नै मेजेमाबो ज्लावनो बोरमा खासि फाइनेलि मोनबाय नै सनाफोर आंना बोरमा एवनाया जा गोथाव नुखाबाय जानोसै दा बेखौ मोनसे लानोसां दिनै ओंखाम जाना लाग्रोसै आङो दालि जहल ओमफ्राय बोरमा एवनाय जोगोनार लाब्रा बायदि एवनाय आरो ओमफ्राय नै ओंखामाबो आंना बावनानै एसे खामगुलायदों गाबाखैमोन ना बोरमाखौसो जानो गोथावबाय नै जा गोथाव नुखाबाय गोथावथार टेस्टि सनाफोर जा गोथाव जाखादों बोरमाया रस गोनांथार मालाबानिया रसआनो जाया संबाबो जोंना गोथाव जाखादों रस दङ माने जोगोनार लाब्रा
Thành nó bây giờ chắc là được hay. ঠিক ঠাক খাদों बोरमा बेदर बिदि ज्रोमबासो गोथाव जाखायो आरो बानलुबो ज्रोमखाबाय आरो गरम मस्ला बायदिसिना लं गिदिर देना होबाय होथारबाय दसे स्रां मोनलायथारसिगोन बेदर मोननायखाय लाब्रा एसे आग्लायलायबाय नै आंना दा मोनायाव जानोसै आं दालिखौ लोंसै ओंखाम जाखांनायनि नै आमला जानोसैलाय आंहा दा आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ शेयार खालामसैलाय सोनाफोर माने सासे हिन्जाव फिसा गोनांखा नामा गुबुनजों खारदोंमोन जाहैदों दा न'आव फैफिनबाय न'आव फैफिननानै बिमाजों गावनि असे बिमाजों जा रायजादों बुजादोंना दा बे हिन्जावनि बिमाया बेखौ मा रावजों रायदों माबायदि बुदों नोंथांमोननो बे भिडिअखौ एसे शेयार खालामसै आं सोनाफोर नों बायदि रोंदै मोनबा बोरायनि हाबाखौ फाननानै बे देसाव आं जाहैनो हागौमोन साननो रोङै मेलेम गैयै हिनजाव मोनबा आङो हा सादे बैथादे माया नुफेर मा जाना खांनाय साला ज'नेखायानो ओंखाम सङानो मा फांखौ जाफैयो बेयाव आङो बे बारायाव आं माखौ जाफैयो ज'नेखाय आं दिनै मादरनो ओंखाम ओंख्रि संनाङाबा साला नों फुराखौ अनला ओंख्रि माबा सायो सानदों नों हिनजाव नंगौना नङा मालायनि न'खरखौ बेबायदि दुखु सुखु बरबाद खालामना लाजि गैया माहा लागोन नोंहा गन्थंखौ नोंसोरनि धर्मआ बेबायदि हौवा सेनो मोनो नामा हा बांगालफ्राबो बिहारि लाला जानिया एसे मोजां मोजां गथ'फोरखौ मानो गानना फैदों नोंलाय हा बैथारि जुमाया माखौ जाना खांनाय नोंखौ हा सासेसो जानो हागौ बिब' लावफियाबो आरो दाखालि बावबाय जबायदो नै नोङो नों फिसाफोरखौ ओरै आथिं हमनानै सोनाफोर एसे दिया जालायसैलाय दिनै सेकेन्ड दे दिवाली जालायनानै लानोसैलाय मोनालायबायना जोंथि जोंब्लाव जाहांलायबाय मोनानायखाय जेरैबो एसे दिया जालायनानै लागोनसै नै जि बुरजा आसानबो गाननां दिनै जेरैबो जालायनानै लागोनसै सोनाफोर बिदिबा
एसे सिरि लगायनोसै एसे गाहायाव लगायनोसैलाय एसे दा